हेलो गाइस, नोंथांमोनखौ नै आंनि YouTube चेनेल फेसबुकआव बरायनाय थाहैबाय। लोगोफोर, आं दा दंफैयो लोगोनि माने गोदान फुलि साहा बिलाइ फुलि आरोना, बिथाङा जावैदों, बेखौ नायनो फैदों आङो। आं दा दंफैयो नै, नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम, आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोनाबो बेफोरबायदि फुलि बानायनानै हा खालिफोर दङबा ओरैनो थायालासिनो मावनानै जानो हागोन। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। बिथाङा दिनै जावैदोंनो, नायलांबाय था नै, गैया जाखांबाय बेना, मालदा जासिगोनलै सालथेया। नै लोगोफोर, नायलांबाय था साहाखौ मारै माबायो, फुलि बानायो। बरिया, नै बेजों रज'सिगोन, बे खिलिसिगोन बिलाइफ्रा। ओरै दङ, बानायगासिनो बिथाङा, माने साहा बिफां बानायगासिनो आरोना, फुलि जावैदों बिथाङा, माने बागान बानायसिगोन बे साहा बिफांनि। नैबे जाहैबाय बिलाइ, बे दिनैसो जावैनाय बिफांखौनो फुलि बानायगोन बिसोर, लासैनो बे खोलोमबोगोन आरोना। बेनो साहा बिलाइ, साहा बिफां जासिगोन बे। नायलांबाय था नै, 6-7 बिगासोनि गायनो हासिगोन बे बिथाङा। नायलांबाय था नै, बरिया नुखाबाय नै, थांखानायसो नुखाजोब्बाय। बे 6-7 मासजोंनो गायजागोन आरोना, 6-7 मास थाबानो बे गायजाजोब्बाय आरो। ओरै खावसे गायबावगोन बे, जावैबावगोन, नायलांबाय थाबानो जाबाय। ग्रिन एन्ड ग्रिन, बे जाहैबाय साहा बागान। बरिया, ओ बाबु, बरिया जादोंथ' साहा बागानाबो। अखा हाखांबाय दा दै सारदों ना बेखौ लामा, बे गय बिफांखौ गायदेरदों, साहा बागानजों नुबाय मोजां।